गान्जा फायखारि बा जौ 6 मास जौ लोंनानै थाग्रा आरो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिननानै लाफिननाय जाबाय। आं दिनै दंफैबावो फिन आरोबाव सिसुबारि जायगायावहाय फैफिनबावदों। दिनैहाय दैया रानदों, दै राननायलाय नायफैदों। नै बिनिफ्राय माब्रै जादों होननानै बुङोबा एसे मोजां खोन्थानोसै आं। बे हा खुरखानाया देग्लायनि बे सिदा बै न' फिसा गोमो नुहुरदोंना, बावहाय बेसिमहा ओरै खावसेजों न' दंमोन। देग्लाय थांनाय नैबे दैबाना खनसे जानायाव, दाखालिनि दैबाना जानायावहाय खुरखाजोबदों। नोंथांमोना नायदो। ओमफ्राय बे ससेयाव गय बागानबो दंमोन। ओमफ्राय आयु ओरैबायदि खुरखाजोबदों। दिनैनि दिनाव दैदेनगिरि सासेबो नायफैयाखै बा फैयाखै। दा बिबो जोंनिया बिथां रन्जित इएमआबो फैनानै नायफैया, गबिन्द बसुमतारियाबो फैया, प्रमद बर' बिथांमोनाबो फैफेरा। मा सानखोथाय बिथांमोनखौ, बे बर' आदिबासि गुबुन गुबुन दङ, हनै रिङाबो दङमोन बेवहायनो, बिसोर दासिमबो नायफैबावा। मा साननानै दङ ना बिदिनो लेलाय लेलाय बुथारनो सानखो ना मानो सानखो? बिदि सानदोंबा बे अयनाय जाया होमबा? दिनै बारा खोथा बुंनाय नङा, 1 मिनिटल'। ओमफ्राय न' बायनाय मानाय गासैबो दंलाजुबो दै। ओरैहाय आरोबाव नै ओरैबायदि गुवार, खाथि थबस्र'नो बारोब्ला खैला मैला मोनो। ओमफ्राय दा साननानै नायदो, बेफोरबायदि गामि खुरजानानै थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा। सोरखौबा मा होनना बुङो, गान्जा फायखारि बा जौ 6 मास जौ लोंनानै थाग्रा, आरो सोरबाया सोरखौबा होनो एडियट। मा राव जाखो होनबा दिनै बिसोरो बे मानसिफ्रा मा मावना जानांगौ दे? हाजिरा मावना जानोबो जेबो गैला। बिसोरो माखौ नायनांगौ? नोंसोरनि एडियट होननाय आरो गान्जा फाग्लानो, जौ फाग्लानो, जौ फेना गोग्लैना थाग्रा, बेफोरबायदिखौ खोनासंबाय थानांगौ ना मा? बे एसे आबाद मावनानै जाग्राफोरखौ मोजां क्लास बुजायफैयोब्ला मोजां जागोन आरोखि। नोंथांमोना बिदि एडियट बा जौ भां सोबग्रा माबा माबि सोबग्रा होनना बुंबाय थास्लायस्लाय बे जायगायाव फैनानै बर' खुदिया उन्दै उन्दै दङ, बिसोरखौ मोजां क्लास होफैयोबा बा बुजायफैयोब्ला मोजां जागोन। आंनिख्रुइबो गोबां सियान गोरों गोरा दङ। थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा, बेखिनियावनो दोनथ'बाय। जै बर' हारिनि।